बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। बर'नि गेजेराव फिन आलादा रायजो बड'लेण्डनि दाबियाव जोनोम मोन्दों गोदान फरायसा आफाद। मैया क'क्राझार सहरनि अमस्रि होननाय मोनसे हटेलाव बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'बै BNSU मुंनि गोदान बर' फरायसा आफाद जोनोम जादों। बे गोदान बर' फरायसा आफादनि आफादगिरि जायो बनजित मनजिल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै बिबान होयो डक्टर निजोमगोरा ब्रह्मनो। बे गोदान बर' फरायसा आफादा दाफुंनानै खौरांगिरि मेल खुंनाय समावनो माखासे दैदेनगिरिफोरा फैनानै गाग्लोबफैयो। खौरांगिरि मेल खुंनाय समावनो माखासे दैदेनगिरिफोरा फैनानै चेयार टेबोलफोरखौ बुख्रुब बुसि खालामफैयो, जायनि थाखाय थासारिया दुंहाव जायो। बड'फा UN ब्रह्म आरो रन्जन दैमारि मोननि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ सिमां नुफिनहोनो थाखायसो फैदों। हारिनि खहा खालामनो फैयाखै। हारिनि थामोनथा, हारिनि थांनानै थानो थाखाय, बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय, बर' हारिनि आलादा रायजोनि थाखायसो गोदान बर' फरायसा आफाद दानाय जादों होनना BNSUनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा रोखा बुंथियो। बेराफारसेथिं बे गोदान बर' फरायसा आफाद दानायनि उनाव एबसुआ खौरांगिरि मेल खुङो। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा गोदान फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै BNSU दानायनि आन्दोआव राजखान्थियारि खैसार दङ होनना रोखा बुंथियो।